वाती सेक्सपन जों वाती जे फाइट वाती थाइबो सिरिया जों आजके एन्जय थेगा खेलानो गौ मागे न चिन यू ट्रंग मागे लुगै बारगेन खास सांगो ताइगे जों साइमानो जिनि सागनो जों सा काहाम तंगे खा काहाम तंनाय खा काहाम तंगे जों लाम काहाम थानाय आबन बे जों स्पोर्ट्स जों very important जानजन सामु खामानि याबलो फानो जों ऑफिस की खामानि याबलो फानो जानजन बिजनेस खामानि याबलो फानो नंगो कुनु सामु कारै जेबो जों फ्री टाइमानो जों जोंनि हाबारा अंगरांगै जों बेलेग चिन बाय काहा आं बे चिन सिगला जारेनो जों अम हाइके जों लुगै बे चिनि ननि जे हरगनि चिनि रांसाक निहमानो नन आमसाइनि आमसिके बरो बो बय सबन चिन सिगला रंग आमसिके इम्पोर्टेन्ट हो तेबो तो चिनि मन्त्री बरो खनि खनि मिलि जे नरमनि बागे जे चिनि सिगला रंग बय चिनो आमसाइ बय नायगलि दं आबन बय बरो बेलेगनो हामबायरिवो ते इन फ्यूचर अब om hai na ke bache काम करके जों जिनि साहाबन बा के जों सिरि नाय दङ जिनि सिगला जानाय रनो जों बाहाय के जों थुमुनि हाबर जों बरनो इन्ट्रेस्ट खानांगै बंनि केरियार सानाय बंनि नखुं सानाय ए जिनि समाजना जिनि सोसाइटि न खम खम क्राक करिनाय तांगे जों सेमानो जेकुनु समाजो सिगला जाले क्राक के आ समाज बेमा करि जाय जेकुनु समाजो सिगला जाले करि के आ समाज कमले खानो आउन बगे जों इउटुबा तां इम्पोर्टेन्ट मारोबा इउट गे फ्यूचर सानाय फ्यूचर नायगोरनाय जेफोरो जिनि इउट ड्राग कोबलै अबर उनि थामायनाय जेफोरो आमे लामा कोबल थामायनाय आबर जिनि समाज कमायनाय आउन बगे जों जिनि सिगला जालेनो जों ड्राग बेचारे तनान बगै जिनि सिगला जों सा काम तंनो बगै बर लाम कामर होनान बगै जों थंगर बेल इम्पोर्टेन्ट जेबा जों जिनि फाइनेन्स हालगो जों दिल्ली से हापांगो जों दङ जरि जों पुलिस जों रिक्रुट खालामनो हायो आबर जिनो सिगला जालेरो जेफोरो बैसागो जियो जायो तंनायरो जेफोरो सा काम तंनायरो जेफोरो थुमुंगो खम खमै तंनायरो बर मा पुलिस बा हाबि माने आवन बले अ थुमुनो बेल इम्पोर्टेन्ट आन बे दिनो जालाबो जिनि हरनि बर मना आदम सं जिनो आम से खाजुकसा जिनि बर मना अग्र रविन्द्र देवबर्मा बर मना अग्र बृहस्पति देवना जिनि हरनि मन्त्री ए जिनि जत आदम को जिनि साबजन चेयरमैन जिनि जत जे जिनि पार्टी लीडर्स अफ जिनि अमागे नि सिरि नावन बले आं बरनो खरकसा खामबाययो ए बुसकाम जरावो जों जिनि सिकला जों अमागे न जों तुमने हाब्रो मुतुंगि जों गरम सा काम करने बं केरियर सान रामा पुंनाय जिनि समाजजों कराके करने जों रामा पुंनाय ए जिनि लुगो हामसाना बय जों रामा पुंनाय आजु सुतुं